Hello everyone and good morning. आशा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनै बिदिब्ला आङो मानि थाखाय भिडिअखौ लाबोनो नागिरदों होनोब्ला जोंहा नैबे जिथुनाखि आसामनि चिफ मिनिस्टार नङा होमब्ला चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय इलेक्शननि थाखाय जोंहा गावसोरनो जोगारनानै गालांखानाय मानगोनां बिटिसिनि बारग' चिफ मिनिस्टार नङा होमबा बारग' चिफ मिनिस्टार बिटिसिनि बे हाग्रामा महिलारि बे बिथांखौहाय बिसोरो लाफाफिननो नागिरदों बिजेपि दला माने एलायन्स खालामनानै लाफिननो नागिरदों। दा बिनि बेलायाव थारमाने प्रमदआ मा बुंलांदों प्रमदआ लाफाजानो बादों आरो प्रमद थासान्दियाव हाग्रामाखौ लाफानो हाया होननानै बुंदों। दा जोबजासे नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे अब्ला बुजि मोनगोन। दा लास्टआव हाग्रामाया मा बुंदों मा बुङाखै बिनिबो फिननाय दङ, नोंथांमोना नायबाय थानो हागोन। जोबजासे नायलां जाहाथे भिडिअखौ स्किप खालामाजासे आरो लोगोसे अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो आरो बेजों लोगोसे हायोब्ला खनसे लाइक थुनानै हर आरो हायोब्ला भिडिअखौ मोनसे शेयार खालाम प्लिज अननानै। थ'दो बिदिब्ला आं भिडिअखौ जागायनोसै। লোকসভা সমষ্টিটো NDAৰ প্ৰাৰ্থী থাকিব, কিন্তু বিজেপিৰ হ'বনে UPPLৰ হ'ব সেই পৰিৱেশ এতিয়া আলোচনা হোৱা নাই। আলোচনা হোৱাৰ পিছত আমি BPFৰো সমৰ্থন বিচাৰিম। नोंथांमोनाथ' खोनाबाय जानांगौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। आलोचना होवार पिছত आमी BPFराव समाधान বিচাৰিম বা সহায় ল'ম बे खोथाखौ बुंदों नङा होमबा। बाथ्राया सैथो थिगानो, नाथाय थांनाय बारनि बायदि उल्थां फाल्थां खालामबासो हाग्रामाया आरो खनसे उन्दुना थाबाय थाबावनो गोनां जागोन आरो 5 बोसोर। बेखायनो आं बेखौसो बुंहरनो सानो हाग्रामा सारा बे हेमन्त सियाल बुद्दिनि माबायावहाय गोजावनानै जेबो लाब गैया। बिनि रावा बिराद गोदै मिस्टि बायदि जानायाव गोथाव मिथिबाय, नाथाय बांद्राय जायोब्ला मिस्टिखौ मा जायो मानसिया बेखौथ' मिथिखायो, सुगार जायो, डायबेटिस जायो नङा होमबा। थिग बेबायदिनो मोनसे नङा मोनसे जाहैनो हागौ। बेखायनो हाग्रामा सारा एसे सांग्रां जाना थानाया मोजां, बिनि सियाल बुद्दिया गोबां डेन्जार। दा नोंथांमोनाथ' हेमन्त सारा मा बुंलांखो बेखौ खोनाबाय। दा बिनि बेलायाव आरो जोंहा मानगोनां बिटिआरखौ बेंगिरि प्रमद सार बिटिआरनि बिगोमा होननानै बुंनानै लाजायो। थारमाने बर' हारिनि बिफा सासे बेबो प्रमद बर'। बे प्रमद बर' सारा मा बुंलायखो बै जे हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामाखौ लाफानायनि खोथा बुंबाय थादों, ओरै बेराफारसे प्रमद सारा जोंहा हाग्रामाखौ मा बुंखो फैदो जों दाना खोनासंदिनि। महिलारी বা BPF তেখেতসকলৰ যোৱা 17 বছৰত তেখেতসকলৰ ৰাজনীতিকৰ আহাৰ আগৰ সংগ্ৰামী জীৱন বা সংগ্ৰামী চিন্তাধাৰা আৰু ৰাজনীতিক আহাৰ পিছত যিটো ৰাজনীতিক নেতৃত্ব ইয়াত বহুত ডিফাৰেন্স মানুহে দেখিবলৈ পাইছে। তেখেতসকলৰ শাসনকালত কিমান হিংসা হৈছে, কিমান এই অঞ্চলৰ হত্যা হৈছিলে, এই অঞ্চলত কিমান কি ঘটনাবিলাক হৈছিলে সবে ৰাইজে দেখিবলৈ পাইছে। এই নেতৃত্বক ৰাইজে পুনৰ মানে শাসনত আনিবলৈ কোনো নিবিচাৰে। लोगोफोर मा बुंबावनो मा थानाय नङा होमबा। बिथां प्रमद बर' बिटिआरखौ बेंगिरियाबो हाग्रामा महिलारिनि सायाव मा बुंखो नोंथांमोनाथ' खोना मोनबाय। थारमाने खोथाया जाहैदों हाग्रामा महिलारिया गोदो बिटिसिखौ लाबोनायनि सिगांनिफ्रायनो हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय मानसि। बे समाव गोबां मानसि थैलांबाय आरो बिटिसिखौ लाबोखांनायनि उनावबो हाग्रामाया 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय थानाय समावबो गोबां मानसिनि जिउ खहा जादों आरो गोबां मानसिया थैलांदों। बे बाथ्राखौ बुंदों। बाथ्राफोराथ' सैथो थिगानो, हाग्रामानि सासन खालामनायावबो गोबां थैलांबाय। हेमन्त बिश्व शर्माया कंग्रेसाव थानानै सासन खालामनायाव गोबां मानसि थैलांबाय। माने हाजार बर' फिसानि जिउआ जेरावबो दाउ अमा बोरमाफोरबायदि जेरावबो गोमालांखादों। बे समाव सोरनिबा गोथै सहखौथ' दिनैसिमबो नागिरनानै न'आव मोनबोफिनाखै। बैफोरखौ नोंसोरनो फबै दोनदों खना खना जेरावबो। नोंसोरनो बुंनो थाङोब्ला बेयाव नों आंखौ सोरखौबा बुंनानै जेबो लाब गैया। नोंसोरनो फिनानै दोननाय सरखारनि मानसि बे समाव नोंसिनि मानसिफ्रानो गावथार जेराव मेराव मानसि फबै दोनदों आरो बुथारनानै दोनदों। बे समाव जेरावबो गिदिंनो हाया जादोंमोन। बे बाथ्राया थिगानो। नों बुंबाय थायो हाग्रामा महिलारिनि सासन खालामबोनायाव गोबां मानसिनि जिउ खहा जालांदों, बे बाथ्राया राइट।
बे बाथ्राया राइट आं बेखौ जेबो सानाखै बा जेबो बाजाखै नाथाय नोंथाङाबो दि बिटिआर सरकारखौ सालायनाया दिनैसिम 3 बोसोर जालांबाय 3 बोसोराव मा उन्नति खालामदों सोरनिबा खालामखानाय बा सोरनिबा गोजाम न'खौ रिफायरिं खालामनानै देखायनाया बेनो बानायनाय जाबाय नामा नोंथांनि माबा मोनसे गोदान स्किम लाबोनाय जाबाय नामा लामा दङ जायगा जायगा सनितपुर आरो बिश्वनाथाव दासिमबो जोंहा आंबो सनितपुरनि सासे सुबुं सनितपुराव जोंहा दासिमबो बिटिआरनि सिना बोरो मा दिन्थिनो हादों सनितपुराव दाबो बिटिआरनि सिनखौ बिश्वनाथाव गंसे गंनै गामि देखायबाय देसिन जोंनि सनितपुराव बोरो बिनि सिमाखौ दिन्थिहर आसि थुनानै अब्लासो आङो सनितपुराबो दरनैसोबाबो गामि हाबबाय होननानै आं सानगोन दा जिखियानो जानानै थाङा नोंथांनि सरकार सालायनायावबो सार मानसिफोरनि जिउ गोबां खहा जालांबाय रौतानि मानसि बुथारलायनानै फासनै दैमायाव फबनानै दोनफैदो आंनिनो गामि सेरावनो दैमायाव फासनैयाव बेयावल' फबना दोनफैदो नोंथांमोना बेफोरखौ जों मिथिगौ जेबोसो बुङाखैमोन नाथाय दिनै बुंनो गोनां जायो नोंथांमोना मालायखौ इस्टग्राब बुंबाय थाना जों बिदा फंबाय हिसाबै ज' जानानै न'खर गंसेनि बा सिला गंसेनि जानानैसो जों आरामसो बे गोजौ फारसे आगान सुरलांनांगौ दा नोंसोर बेफोरबायदि सैमा फाग्लाफोरबायदि भाव भाव ओरैबारै गावजों गाव अरलायलायबाय थानानै मा जानो राजनितिक फिल्डआवसो नोंसोर अरलायबाय थायो नङा होमबा मोगथाङाव अरलायलायना ओरैजाय खाथिजों खाथि सोर देरहायो नायथारनोसै बेनो सिबाव जिरायदो बेनो सरकारखौ सालायबाय थादो ना मा बुङो लोगोफोर आंथ' बिदिखौसो मोजां नुहुरदों जोंहा गोजोन गैखाया पाब्लिकआ जायखि फैनानै सरकार सालाया मानो जोंखौ रावबो गोजोन होनो हाखाया बेखायनो लाब गैया आंनिबाथ' भट थुनानै बे बाराव गावबागाव न'आवनो जिराय था सरकारा फैनानै गारिजों लांफैदों भट थुनो जोंनो माबा मोनसे होथों नैबे आसिनि माबा मोनसे मुल्य होथों अब्लासो जों एबाराव भट थुगोन रायजोफोर नोंथांमोना मा साना आं बेखौ जेबो मिथिया भिडिअखौ आं बारा गोलाव खालामलांनो सानाखै लोगोफोर दा नेक्स्ट आरो बे बिथांमोननि बेलायाव हेमन्त बिश्व शर्माया गावसोरजों लाफानो साननाय बा एलायन्स खालामनो साननाय आरो प्रमदआथ' बाजाखायो बिथांखौ लाफानो थेवब्लाबो बिथांमोननि बे सिंजों सिं लाफालायनो साननाय बा ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ जोंहा बिपिएफआइबो सहाय लागोन मागोन होनना बुंदों दा बिनि बेलायाव जोंना हाग्रामा सारा मा बुंलांखो थारमाने बिटिसिनि बारग' চিফ মিনিষ্টাৰা बेखौबो नोंथांमोना नायनानै लादो জানো আমি মে মাহত হ'ব আৰু মিডিয়াত ছ'চিয়েল মিডিয়া বা কি মিডিয়াত যেনেকৈ আমি বিপিএফ হিচাপে বিজেপিৰ লগত এলায়েন্সত যাব বা কিবা কিবি এনেকুৱা যিটো ওলাই আছে সেইটো আমাৰ দলৰ সিদ্ধান্ত নহয় হয়তো কোনোবাই অপপ্ৰচাৰ কৰিছে আমাৰ দলৰ সিদ্ধান্তটো হ'ল বিপিএফ হিচাপে অকলে ইলেকশ্যন খেলিব সেইটোৱে কথা আৰু আমাৰ অহা 30 নৱেম্বৰত বাক্সা জিলাৰ চিমলাত CWC মিটিং হ'ব তাতেও আমি আলোচনা কৰিব বেলেগ মানে সিদ্ধান্ত হলনি হোৱা নাই আগৰ যেটো সিদ্ধান্ত হৈ হিচাপতে আছে দে नोंथांमोना दा खोनाबाय नङा होमबा आरो मेगनजों नुबाय बिथांमोना हाग्रामाखौ बोजबनो नागिरबाय थानाय समाव बा सहाय लानो होननानै बुंबाय थानाय ससियेल मिडियायाव जिथुनाखि भाइरेल जाबाय थादों भिडिअ माखाया बिनि सोमोन्दै जोंना हाग्रामाया सारा मा बुंलांखो नोंथांमोना नुबाय दा मेगनजों बिथाङाबो एसेल' नङा नैबे खर'आव खानायसो गैया जानांगौ लान्थाथानो माइना थिगानो बेनाबो बिनि फिलाबो ओरैनो गाज्रि जायाखै आं साननायाव बिथाङाबो मावा नङा मावदों मोजांखौनो नाथाय जेरै दा प्रमदआबो गावनि माबाखौ हमदांनानै मोनाखै सिबा बा सोरबा सासे आसामनि जिथुनाखि बिफाफ्रा फिसाफोरनि थाखाय मोजांखौनो मावनो होननानै सिन्था खालामो नाथाय गाज्रिखौ सोर खालामो बेखौ मिथिगौ ना लेफ्ट आरो राइट हेन्डफ्रा फिल्डखौ गाज्रि खालामहरो मानो होनोब्ला जों पाब्लिकनो बा फिसाफोरनो बिफाया हरनाय जिथुनाखि खायद'फोरखौ दाहोनानि आखायाव हरफानाय बा बै खामानि मावग्रानि आखायाव हरनायखौ फिसाफोरनो हैयालासिनो लामा ससे हजम खालामो बेबायदिनि थाखायसो दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफोरा दुखु मोनो बा गाज्रि मोनो बेसिमहालागै बुजिनो हानाय पाब्लिकनाव एसेबां मेलेम गैया आरो जाम्बा जाम्बि बेखायनो सानो हयो सिद्दा बाथ्रा खामानिखौ मावनो हानांगौ सिद्दा खोथाखौ बुंनांगौ आरो बेफोरबायदि खेंख्रा खेंख्रि लामा ससेयाव बबेबा मोनसे जायगायाव थांबाय थानाय बुस्थुखौ गाइड खालामनाय नैफोरबायदि टटेलि बन्द' खालामनांगौ
अब्लासो रायजो राजानि गोसोखौ गोजोन होनो हागोन दाथ' ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादोंमोन नङा होमबा हाग्रामाखौ लाफानांगोन बा हाग्रामानि सहाय लानांगोन दा जोबथारनायाव हाग्रामाया मा बुंखो नोंथांमोना खोनाबाय बेफोरो जादों ससियेल मिडियायावसो भाइरेल जाबाय थादों बिसोरो गावसोरनो बाहाना खालामदों बुंलाबाय थादों नाथाय बेफोरनि जेबो डिसिसन जायाखै आरो आगोलाव जेरै सिद्धान्त लानानै दोनखानाय बेबायदि सिद्धान्तयैनो दङ बिनि जेबो डिसिसन जायाखै जोंहा हाग्रामाया बा बिपिएफआ हारसिंनो गसंगोन रावजोंबो एलायन्स लायालासिनो होननानै बेयो बुंफिनखादों बिपिएफआ हारसिं गसंगोन इउपिपिएलआ दम गैखाया हारसिं गसंनो हानाय बिटिआरआव दाबो दम दंब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैल' थें थें गसंलाय सिद्धानो सोर देरहायो नाय आंथ' सासे पाब्लिक जानानै बेखौसो बुङो सिद्धा गेरेन्टि होयो आङो हाग्रामानि बिपिएफ हान्जाया थोंजों देरहालांगोन आरो इउपिपिएल हान्जाया दलद उन्दुनानै थानो गोनां जागोन अब्ला हाग्रामाजोंबो बुहुत सापर्ट दङ गैया नङो आरो गोदोनिफ्राय फुराना बिथांनि माबाया हान्जाया बिपिएफ दला आंनिबाथ' बेनो मोजां बिपिएफआ गाव जेरै दं एरैनो थाबाय था आरो एरै बेबायदिनो थांबाय था मानो होनबा नोंथांखौबो मानिनांगोन एसेल' नङा नोंबो सासे बिटिसिनि टाइगारसो नालाय बड'लेण्ड टाइगार होनना बुंजायो नोंखौबो एसेल' नङा नोंथांमोना भिडिअखौथ' नुवा नङा नुबोबाय बांद्राय खुगा दं होननानै बुंबाय थाबाबो जाया लिमिटआवबो बुंनो गोनां जायो ओरै नङा ओरै आंथ' गेजेरनि जानासो बुंखायो सोरनिबा नङा आं सोरबा सासेनि थख'खौ नङा मिथिबाय नोंथांमोना एसे आगोलाव नुखादों जानांगौ आं माबायदि बुंदों आं जादों साइड फारनैनिबो गेजेरनि मानसि आं जेरैबो बुंनो हायो आं सोरनिबा जानानै थख' बुङा मानो होनबा जोङो हाग्रामा सरकार सालायनायावबो जेबो मोनखायाखै नै दा इउपिपिएलआ सरकार सालायबाय थानाय समावबो जेबो मोनथ'खायाखै जुदि मोनदोंमोनब्ला मोनसिगौमोन आरो मेगनजों नुसिगौमोन नांथ'वा मोननायफोरखौ नङा होमबा जिथुनाखि दा बिटिआरनि थाखायसो दावराव जाबाय थादों नालाय बिटिआरखौ मोनबानो जाबायमोन बुंनांगौ गोनां जायो बुङा सानब्लाबो जोंखौ लानानै प्रमद बर'आ बिटिआरनि थाखाय सोमावसारामोन ना बले बड'लेण्डनि थाखाय सोमावसारामोन अभियासलि बड'लेण्डनि थाखायसो सोमावसारदोंमोन जोंखौ बिटिआरनि थाखाय जोंखौ लोब लानानै मालाबाबो सोमावसाराखैमोन मालाबाबो बुङाखैमोन जे नो बिटिआर नो रेस होननानै नो बड'लेण्ड नो रेस होनना बुंदोंमोन नाथाय दिनै बोरो नो बड'लेण्ड नो रेसआ मा होनो कारेक्सन मारिनानै नो बिटिआर नो रेसआवसो माबादोंमोन नामा बै माबायाव पार्लियामेन्टआव नो बिटिआर नो रेस होननानैसो डिमान्ड खालामहैयोमोन खोमा सारमोना जोंसो नुवाखै जोंसो खोनादिया बेखायनो बिटिआरखौ थख' जासिना हरबाय जेबो नङामोन बिटिआरखौ मोनबोदों बेबो राइटआनोमोन नाथाय मोननांगौखौ मोनहोदो होनांगौखौ होलांबाय थादो बेखौसो आं सानो अब्लानो गासिबो रायजो राजानि साननायफ्रा खिजानि बे बिटिआरजोंबो गोजोननाय दङदां आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया बारु मोनथारबा आंहाबो गोजोननाय दं आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय मोनगोन माब्ला आं बेखौसो नेनानै दङ नोंथांमोना अननानै रायजो राजाखौ नाहरनानै गावनिनो सिला गंसेनि बा न'खर गंसेनि होननानै साननानै खामानिखौ जेसेबां हायो एसेबां स्पिडआव मावनानै होयोब्ला मोजां जागौमोन दा दिनैनि भिडिअखौ आङो एसेखिनियावनो फोजोबनाय जानोसै लोगोफोर जय हिन्द।